दासान्दि जोंनि बर' हारिनि गेजेराव बा बिटिसि ओनसोलाव थांनाय बिटिआर एकर्डनि माखासे जानाखि साबजायै मोजां नङै दफाफोर बा क्लजफोर दं बेखौ लानानै जोंनि बर'नि गोबां इन्टेलेक्सुयेलफ्रा आसि थुनानै फरायनानै रायजो राजाफोरनो खिथादों। गोबां दुलाराय बर' फरायसा आफाद बा एबसुनि आगुनि बारग' आफादगिरि नेहाथारि बिथांमोनाबो बे एकर्डखौ बारा साबजानाय मोनाखै बा राजनितिकनि दैदेनगिरिफोर समाज सिबियारि धोरोमनि सिबियारि दैदेनगिरि बिथांमोनाबो बे एकर्डआव माखासे क्लजफोरखौ साबजानाय मोनाखै, जायनि थाखाय बे बिटिआर एकर्डखौ रिभिउ खालामनांगौ होननानै दाबि खालामदों बा भारत सरकारनिसिम बड'लेण्डनि जानाखि ट्रिपार्टाइट टक बेखौ इनिशियेट खालामफिननांगौ होननानै बिथांमोना दाबि दैखांदों। दा आंबो फरायना नायदों, नुदों बिटिआर एकर्डआव माखासे बहुद साबजायै क्लजफोर दं। दा आंबो बेखौनो बुंगोन, बिटिआर एकर्डखौ रिभिउ खालामनांगौनि बहुद प्रयजन दं, गोनांथि दङ। थांनाय गोबाव समाव बर'फ्रा जे गणतान्त्रिक भाबै जा बा हाथियार लानानै जा भारत सरकार बा आसाम सरकारनि हेंथायै आन्दालन खालामदोंमोन। गोबां बर' जोहोलाव जोहोलावजोफ्रा गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ पुलिस मिलिटारिनि अयथासाराव बावलांनांदोंमोन, मुंख्लं जानांदोंमोन। गोबां बर' आइजोफ्रा जिनाहारि जानांदोंमोन। गोबां बर' रायजो राजाफ्रा हान्थु आथिं आखाइ बुख्रेबजानानै बेंगुरा जानांदों। गोबां बर' रायजाफ्रा सातजालायाव गोग्लैनांदों। बैफोर मानि थाखायमोन? आलादा रायजो बड'लेण्डनि थाखायसोमोन, नङा होमबा? दा दिनै होनब्ला मानोथो बिटिआर? आरो बे बिटिआर एक्सुअलि मा दं? सिदायै बुंनो थांब्ला बे बिटिआर एकर्डआ जेबो गोदान बुस्थु नङा। थांनाय 2003 सनाव जानाय जानाखि सुक्ति, बे सुक्तिनि दारै दाजानाय जानाखि बिटिसि, बे एक्जिस्टिं बिटिसिनि मोनब्रै जिल्लाखौ लानानै जानाखि बाउन्डारिनि नाम बिटिएडि, बेखौ सोलायनानै बिटिआर होनानै खालामनाय मोनसे सान्थि सुक्तिसो, जेराव माखासे डेभेलपमेन्टेल बा इक'नमिक पेकेजनि खोथा बुंनाय जादों। बेनि बादैथ' बे जेबो नङा। पलिटिकेलि राजनितिक भाबै बर'फ्रा बा बिटिसि बासिया बेजों माबा मोनसे गोदान एरेन्जमेन्ट मोनदों बा लाबालाब जादों, बे नङा। पलिटिकेलि बर'फ्रा जेबो इम्पर्ट जायाखै। जुदि पलिटिकेलि माबा मोनसे गोदान एचिभमेन्ट जादोंमोनब्ला जोंना जानांगौमोन बड'लेण्ड। बड'लेण्ड नङाब्लाबो बिनि गाहायाव इउनियन टेरिटरि जानांगौमोन। आरो इउनियन टेरिटरि जायाबाबो बिटिसिनि गोजौसिनाव होनब्ला आर्टिकेल 244 एनि आन्डाराव अट'नमास स्टेट उइदिन स्टेट बेसो जानांगौमोन। दा जों नुबाय बिटिसिआनो दङ, एक्जिस्टिं बिटिसिखौनो जास्ट नामखौल' सोलायनानै खालामनाय मोनसे सुक्ति, सान्थि सुक्ति। दा बे सुक्तियाव जोङो फरायना नायोब्ला माखासे बहुद डेन्जारास पइन्ट्स, खोथाफोर हाबनानै दङ, जायफोर जोंनि थाखाय गनायथाव नङा। बे एकर्डआव जों नुदों दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे एनडिएफबि बा इउबिपिअ बिथांमोनाबो सहि होनायखौ। एनडिएफबिआ मोनसे हाथियार दैनानै सोमावसारबोनाय आफाद, 34 इयार्स बिथांमोना स्ट्रागल खालामबाय। दा सान्थि सुक्तियाव फैनाय लोगो लोगो बिथांमोना संगठना डिजल्भ जाबाय, जोब्बाय। खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादा बे जोबनानै थाङा। बिथांमोना जेब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो थांनानै थाबाय थागोन। दा खोथाया जाहैबाय बे एकर्डआव मोनसे बहुद डेन्जारास खोथाया जाहैबाय फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ होननानै बर'नि संगठनफोरजों आसामनि हाखौ बा टेरिटरियेल इन्टिग्रिटि बेखौ इनटेक्ट अथुट लाखिनानै जानाखि बेनो फाइनाल होननानै बर'फोरजों भारत सरकारा एकर्ड खालामबाय। बेयो जोंनि थाखाय गनायथाव नङा बा बेयो बर' रायजो राजाफोरनि थाखाय साननो गोनां। आलादा रायजोनि जानाखि 30 बोसोर 50 बोसोर आन्दालनमोन, बेखौ जोङो 30 बोसोर उनाव लांफिननाय जाबाय। बे एकर्डआव दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो जोबथा फाइनाल होननानै सहि होनाय लोगो लोगो मा जादों? दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जानाखि
फिल'सफि सानस्रि आलादा रायजो सोरजिनायनि बा बर' रायजो राजानि जानाखि सिमां आलादा हादोर सोरजिनायनि बेखौ हत्या खालामनाय जादों, मार्डार खालामनाय जादों। दा दुलाराय बर' फरायसाफोरनि जानाखि उद्देश्य बे मामोन? आलादा रायजो सोरजिनाय। आरो बिथांमोनहा रायजो राजाखौ लानानै हाइवे जथेदों, रेल ट्रेक जथेदों, गोबां थाखा फैसा खरसा खालामबोबाय गोदोनिफ्रायनो, गोबां सातजालायाव भुगिनांबाय रायजो राजाफ्रा। आरो बिथांमोनहा बुंदोंमोन बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया, आरो बड'लेण्डनि गाहायाव खुनु सक्तिखौनो होआ। दा दिनै बिथांमोना होनब्ला एबसुनि उद्देश्यखौ बोरै बुथारनो हाखो? बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आलादा रायजो सोरजिनायनि सिमांखौ बोरै बुथारनो हाखो? बर' रायजो राजानि एथ' गोबावनिफ्राय जानाखि सिमांखौ फिसिनानै दोनबोबाय थानाय जानाखि आलादा रायजोनि सिमां, बेखौ बोरै बिथांमोना बुथारनो हाखो? आं सानो बिथांमोनहा बिराद गिदिर भुल मावबाय, रायजो राजाखौ थगायबाय। रायजो राजानि खाथियाव बिथांमोनहा खेमा बिनायासो मोजां दिनैनि दिनाव। आरो जों बे कर्टआव नुदों माखासे जानाखि क्लजफोर होदों, बे क्लजफ्रा जोंनि बिटिसिनि दारै मोनखानाय जानाखि पावार एन्ड फांसन बेखौ बरंस खमायनायनिसो पलिसि बिटिसि एकर्डखौ रिभिउ खालामनानै खमायनायनि पलिसिखौथ' जों बे एकर्डआव नुदों। दिनै जोङो जोंनि बिटिसिनि जानाखि एक्जिकिउटिभ हेड बेखौ मा होननानै मिथियो जोङो? चिफ, जायहानाखि आसामनि केबिनेट मन्त्रि स्टेटास बा इनजय खालामनो हानाय मोनसे रेंक। किन्तु जोंनि बे बिटिआर एकर्डआव मा नुदों? जोंनि जानाखि चिफ बेखौ डिग्रेड खालामनानै गाहायाव लाबोनानै चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार खालामनाय जादों। जायफ्रानाखि राभा हासं बा सनवाल कसारि बा दिउरि कसारि अट'नमास काउन्सिलाव बिसिनि जानाखि चिफ बेखौ चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार होनना बुंनाय जायो। थिग बे एखे धरनैनो दिनै एडमिनिस्ट्रेटिभ बेलायाव जों नुदों बिटिसिनि दानि एडमिनिस्ट्रेटिभनि जानाखि हेड बेखौ जों प्रिन्सिपाल सेक्रेटारि होनना मिथिनाय जायोमोन। किन्तु बे बिटिआर एकर्डआव मा लिरनाय जादों दिनै? सिअ चिफ एक्जिकिउटिभ अफिसार, जायनाखि रेंकआव बहुद गाहायाव थांबाय, नमेनक्लेचारानो बियो गाहायाव थांबाय। दा ओंखायनो जोंना मा जानांगौमोन? गोजौआवसो थांनांगौमोन। दा गाहायावसो लांजोब्बाय। बिटिसिआव थाखानाय बुस्थुफोरखौ जानाखि जों बिटिसिनि दारै मोनखानाय बुस्थुफोर बेखौ खमायनायनि पलिसिखौसो षड़यन्त्रखौसो जोङो बे बिटिआर एकर्डआव नुबाय। दा साननो गोनां खोथाया बेनो, जोंनाव मोननैल' पावारनि अभाब जादोंमोन बिटिसिआव। मोनसेया जाबाय हम पावार आरो मोनसेया जाबाय फाइनान्सियेल पावार। आरो बेनि थाखायनो बर'फ्रा बिटिसि एकर्ड जाखांनायनि उनावबो थांनाय 10 बोसोराव एबसुआ जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे आन्दालन खालामबोबाय थाबाय रायजोफोरखौ लानानै बड'लेण्ड नांगौ होननानै, दिनै बहा थांखो? बिथांमोना बेखौनो जुदि फाइनाल खालामबायबा बेथ' जोंनि थाखाय मालाबाबो गनायनानै लाथाव नङा दिनैनि दिनाव। आरो जों नुदों दिनै बे बिटिआर एकर्डआव जुदिउ मोनसे सान्थि खालामखांनायनि उनावबो दिनै एनडिएफबिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि बिथांखौ मा खालामनाय जाबाय? सुक्ति होखांनायनि उनाव जेलाव थ्रोब सोबफिनबाय। बा एनडिएफबिफोरनि बेसेबांनाखि केडार बा लिडारफोर दं जायफ्रा जेल जानानै दं, सोरबा डेथ सेन्टेन्स जानानै दं, बिसोरखौ सुक्ति खालामखांनायनि उनाव बिसिनि दायफोरखौ माफ होनायनि खोथा फैनांगौमोन, जेनेरेल एमनेस्टिनि खोथा फैनांगौमोन। किन्तु जों मा नुबाय बे सुक्तियाव दिनै केसखौबो हाइनियास सिरियास आरो नन हाइनियास, सिरियास नङै केस बेबायदि मोननै बाहागोआव बोखावनानै जोंनि जानाखि जोहोलावफोर बिथांमोनखौ आरो गोनो गोथोआवसो खोख्लैहरबावबाय। सारा प्रिथिबि, सारा वर्ल्डआवनो बुरुनजि फरायनानै नायोब्ला जों नुयो मोनसे हाथियार लानानै देग्रा आफादा जेलानाखि सरकारजों सावरायो अब्ला बिथांमोना जानाखि दाय मावदों सोमावसारनाय समाव बेखौ माफ होनाय जायो, रेहाय होनाय जायो। दा दिनै जोंनि बेलायाव सोरखौबा हाइनियास नन हाइनियासाव खोख्लैनानै सान्थि सुक्ति जानायनि उनाव सोरखौबा जेलाव सोनाया बे बिराद दुखुनांथाव। आं सानो माखासे जोंनि जानाखि सार्थ जायफ्रा दा
BTC-खौ दखल खालामनो आवगायबोदों बिथांमोनहा बै समावनो गावनि सार्थखौ बेस्टेड इन्टारेस्टखौ आगोलाव दोनालासिनो सिगनिटरि जानाखि एनडिएफबिनि मोनब्रैबो ग्रुप दं बिथांमोनखौ लाफानानै बा एनडिएफबि सावरायग्रा बिथांमोननि ग्रुप बिथांमोनाबो म्यानमारनिफ्राय जिहेतु फैगोदान बिथांमोनखौबो मोजाङै लाफानानै भारत सरकारजों मोजाङै जुदि बार्गेनिं खालामोमोनब्ला मोजाङै सावरायोमोनब्ला दिनै रन्जन दैमारि बिथाङाबो हयथ' जेलाव थांफिननांनाय नङामोन बा बर'नि जेसां दल संगठन दं जातीय माहारियारि दल संगठन साहित्य सभायानो होन आबोबानो होन बा राइटार्स एकाडेमियानो होन बा बबेबा धोरोमनि बाथौ धोरोमानो जा ख्रिस्टान धोरोमानो जा ब्रह्म धोरोमानो जा बयखौबो लानानै जुदि सावरायनायमोनबा गावबा गाव सार्थखौ दोनथ'नानै दिनै बेबायदि अबस्थाया फैनाय नङामोन होननानै आं सानो। दा जों नुबाय सोर बिथांमोननि थाखाय बा जायनि थाखाय रन्जन दैमारि बिथाङा जेलाव थांफिननांगौ जाखो बा बिटिआर एकर्डआ दिनै मानो गोनां जाखो बिटिसिखौनो लाफिननानै जों बा बड'लेण्ड मोनैनि खारना मा बा बड'लेण्ड सुक्ति खालामालासिनो दिनै बिटिआरखौनो मानो थाखाय सुक्ति खालामखो दिनै बे रायजो राजानि खाथियाव प्रमान जाबाय। माखासे मानसिया दा बिथांमोना एबसुनिफ्राय थांनानै डाइरेक्ट राजनितियाव फैबाय सोरबा चिफ जानो लुबैबाय सोरबा एमसिएलए EM जानो लुबैबाय दा बे नुजाबाय आरो रायजोफ्रा बुजिनो बाखि जेबो गैला सोरनि थाखाय दिनै बे भुला जाखो आरो जों नुदों बे एकर्डआव बयनिख्रुइ देरसिन भुल आरो उइकेस्ट पइन्ट होननानै बुङोब्ला बे एकर्डआव दिनै बे एकर्डआ खुनु लिगेल अब्लिगेशन्स गैया। लिगेल अब्लिगेशन्स माने आयेनारि बायध'था गैया। जेला BEC एकर्डखौ बानायनाय जादोंमोन BEC एकर्डखौ दानो थाखाय आसाम एसेम्ब्लियाव बिल लाबोनाय जादों आयेन बानायनाय जादों बा जेब्ला जोंनि BTC एकर्डखौ खालामनाय जायो BTC-खौबो भारतनि पार्लियामेन्टआव 6 शिड्युल एमेन्डमेन्ट खालामनानै दानाय जादों। जों मिथिगौ बबेबा मोनसे बिल लाबोनो आयेन बानायनो थाखाय गिबियाव मा खालामनाय जायो बेखौ केबिनेटआव प्लेस खालामनाय जायो केबिनेट डिसिसन लानानै बेखौ बेनिफ्राय एसेम्ब्लियाव लांनाय जायो एसेम्ब्लियाव डिबेट बा डिसकासन खालामनानै बेखौ पास खालामखांनानै मा खालामनाय जायो रायजोपाल बा गभर्नरनि एसेन्ट बा सहिखौ लानाय जायो होनब्लासो आयेन जायो। दा बे बिटिआर एकर्डनि बेलायाव खुनु आगोल प्रायर केबिनेट अनुमोदन केबिनेट डिसिसन जायासै आरो बे बिटिआर एकर्डखौ जों आगे पिछे गेजेर फरायना नायोब्ला नुगोन जेरै BEC बा BTC एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि थाखाय आयेन लाबोनायनि प्रभिजन दं बे बिटिआर एकर्डआव जेबो बिदि मोनसेबो प्रभिजन गैया। दा खोथाया जाहैबाय जों मिथिगौ दिनै सरकारा BJP सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव स्टेटआवबो जेनेबा BJP खिन्थु गाबोन समफोर सरकारा बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामाबा बा BJP नाव कंग्रेस फैगोन कंग्रेसनाव सोरबा फैगोन मोनसेनि उनाव मोनसे जुदि सरकार थांनानैबो बे एकर्डआ जुदि इमप्लिमेन्टेसन जायाबा मा जाहैगोन सन्देहआवसो आसाम एकर्ड जों दिनै मिथिगौ आसाम एकर्डनि खोथा बे आसाम एकर्डआव मा क्लज 6 जानाखि क्लज दं 35 बोसोर बारलांबाय 30-35 बोसोर बारलांबाय दासिमबो आसाम एकर्डआ इमप्लिमेन्टेसन जायाखै। दा जोंबो बेबायदि जाहैगोन नामा बिटिआर एकर्डआ बे साननो गोनां खोथा आरो बे बिटिआर एकर्डआ गाबोन समफोर मोनसेनि उनाव मोनसे सरकार बारलांनानैबो जुदि इमप्लिमेन्टेसन जायाबाथ' बे जोंनि थाखाय बिराद साननो गोनां खोथा बा बिराद माबा जाहैगोन आरो लकसान जाहैगोन बा बेजों जोंहा जे माबा मोनसे लाब जाहैगोन बे नङा आरो खारन जों नुबाय दासिमबो नोङो 6 मान्थ्स बारलांबाय कमिटि दानाय माबा दानाय खोथा बुंनो दासिमबो जेबो इमप्लिमेन्टेसन जायाखै। दा 6 मास बा बोसोरसे परै बे एकर्डआ जुदि इमप्लिमेन्टेसन जायाबा बे एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाखौ लानानै जुदि आन्दालन खालामफिननांगौबा एबसुआ जुदि रायजो राजाखौ लानानै आन्दालन खालामफिननांगौबा बे बर' जाथिनि थाखाय बिराद लाजिनांथाव दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय बिराद लाजिनांथाव जागोन मानोना मोनसे बड'लेण्ड बिग्रा आफादा बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ होननानै जुदि आन्दालन खालामफिननांगौ जायोबा जोंनि आन्दालनखौ बेसेबांबा गोजौआव थांखानायखौ
आगानसेल'थारसैमोन बड'लेण्ड मोनो बेखौ जोङो जिर'आव लांफिननायसो जागोन आरो बाहाय माखासे खोथा बुंनाय जादों दिनै एरिया इनक्लुसन बा एक्सक्लुसन बे बिटिआर एकर्डआव जायखौ लानानै जोंना बुद्धिजीबिफ्राबो दिनै बे एकर्डखौ साबजायै मोनदों हामजानाय मोनाखै दा एरिया इनक्लुसन बा एक्सक्लुसनखौ थ्रु मोनसे कमिटि दानानै थ्रु ए कमिसन बेखौ मावफुंनाय जागोन होनना बुंदों किन्तु जों मिथिनाया मोजां आसामनि जानाखि हेल्थ मिनिस्टार बा फाइनान्स मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो आगोलाव बुंखाबाय कुनु आनडिभाइडेड सनितपुर डिस्ट्रिक्ट बेखौ बिटिआरआव सोसननाय जानाय नङा होननानै दा बिदिब्ला जोंनि सिमा बारायनांगौ बबेथिं गाबोन समफोर कमिसन दागोन बे कमिसनाव सोरबा नोङो जोंनि बिटिआरखौ सिफायनो गोसो जाग्रा बिटिआर बा बिटिसिखौ मोजां मोनै बिटिसिखौ सिफायनो गोसो जाग्रा मानसिफ्रासो सोरबा कमिटिनि चेयारमेन मेम्बार जागोन आरो जेराव जोंनाव अबर' दंखायो दा बिटिसि सिफायनांगौ बिटिसिनिफ्राय गामि दानख'नांगौ होनना बुंग्रा होमबा नों बबे गामिखौ सोसननो साननो गोनां खोथायासो आरो कमिसननि दारै जुदि समस्या समाधान जानायब्ला दिनैसिमबो आसामजों नागालेण्डजों बर्डार जे दंमोन बर्डार डिसपुट नागालेण्डजों आसामजों दे बर्डार डिसपुट दं गोबां कमिसन दाबाय कमिसना दासिमबो रिपर्ट होबाबो जे समस्याया सरकारा समाधान खालामनो हायाखै बेबो साननो गोनां खोथा आरो कमिसनखौ एथ' फोथायनायमोनबा दुलाराय बर' फरायसाफोरा 2014आव जे बड'लेण्डखौ दानो थाखाय बबेसिम जागोन बड'लेण्डनि सिमनाया बेखौ सार्भे खालामनो थाखाय वान मेन कमिसन जिके पेल्लाय कमिटि 2014आव दानो नागिरदोंमोन होमब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ बेखौ बादा होदोंमोन बिथांमोना दरना होनानै होमब्ला बिथांमोना कमिसननि सायाव बै समावनो फोथायनाय गैखायाबा दिनैसो बे कमिसननि सायाव बोरै फोथायनाय फैखो साननो गोनां खोथाया दा बेनो बिथांमोना जेबो नङा माखासे गाव गावनि सार्थ उद्देश्यखौ लानानै नैबे बिटिआर एकर्डखौ खालामदों जाय बिटिआर एकर्डआ बिटिसिआनो बिटिसिनि गोजौसिनबो नङा जास्ट बेखौ साजायनानै फुराना न'खौनो कालार होनानै खालामनाय मोनसे सुक्ति दा पलिटिकेल फाउन्डेसनासो जोंनि मेइन माबामोन आन्दलननि उद्देश्यमोन सेल्फ डिटारमिनेसन जेनेबा जोङो आरो बांसिन पलिटिकेल पावार मोनो नामा बिटिसिआव बा बिटिसिनिफ्राय गोजौसिन बेसो जोंनि उद्देश्यमोन दा बिथांमोना गाहायावसो लांजोब्बाय पलिटिकेल पावारा जुदि पलिटिकेल स्ट्राक्चारा जुदि एरेन्जमेन्टआ थिग थायाब्ला जोंनि गासिबो दा जानाखि डेभेलपमेन्टनि खोथा बुंदों माबा कालचारनि मानिबो खोथा बेफोर गासिबो जेबो जानाय नङा जेबो जाहैनाय नङा इमप्लिमेन्टेसन जानांगौआबो बहुद बेले बेजे जागोन खारन पलिटिकेल पावारासो पलिटिकेल सेटआपआसो मेइन नालाय बबेबा मोनसे जाथिखौ गोजौआव लांनायनि दा बे जिनिसखौ जों बे एकर्डआव नुवासै आं सानो ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद बा एबसुआ जेसेबांखि मोजां बुङा मानो बे बिटिआर एकर्डखौ बे बिटिआर एकर्डआ गब्लं गोनां दैहुसो हाजारखि बाव दैसो बेखौ बुंहोनो हानाय नङा दा ओंखायनो रायजो राजाफ्रा बुजिबाय बिथांमोना मोजां होननानै रायजो राजानि खाथियाव जेसेबांखि दल दामा मानो बे बिटिआर एकर्डखौ दिनै रायजो राजाफ्रा बुजिबाय बियो जेबो नङा कुनु गोदान बुस्थु नङा पलिटिकेलि जोंहा बर'फ्रा जेबो गोदान लाभालाभ जायाखै बे जिनिसखौ बुजिबाय बिथांमोना जे बर' जाथिखौ बिटिआरनि नामाव बिराद जे थगायबाय बे दिनै प्रमान जाबाय आरो बुंनांगौ जेबो गैला दुलाराय बर' फरायसाफोरा दिनै बे जिनिसखौ मोनदाङाखै जानो हागौ जाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि प्लेटफर्माव थानानै रायजो राजाफोरखौ बुंदोंमोन आलादा रायजो मोनाबा जोङो कुनु सुक्तिखौनो होआ आरो जेब्लासिम बड'लेण्ड जाया अब्लासिम जों आन्दलन खालामलांबाय थागोन होननाय बिसोरनि जे खोथा बेफोर जे गासिबो नंखायजोबमोन गावबागाव उद्देश्य सार्थखौ बेस्टेड इन्टारेस्टखौ फोलोमनो थाखायसो बिथांमोना जे आन्दलन खालामदोंमोन बे दिनैनि दिनाव प्रमान जाबाय ओंखायनो आं बुंदों बिथांमोना रायजो राजानि खाथियाव लाजियाब्ला दिनैनि दिनाव जों भुल मावफ्लांबाय रायजोफोर होननानै क्षमा बिनायासो मोजां दुलाराय बर' फरायसा आफादा नङाब्ला जारिमिना बिथांमोनखौ मालाब्लाबो निमाहा होनाय नङा दिनैनिफ्राय 20-30 बोसोर उनाव जेला बड'लेण्डनि गोनांथिखौ जोङो बुजिगोन बा 10 बोसोर उनाव
जेला भारत सरकारजों रायज्लायनो थाङो सावरायनो थाङो बिथांमोना जे फाइनाल होननानै लिरना गारबोबाय डकुमेन्ट सहै बेखौ भारत सरकारा जोंनो देखायगोन अब्ला बिथांमोना दिनै गाव गावनि सात्रनि थाखाय जे आन्दायनानै दङ बै समावसो बिथांमोना रियेलाइज जाहैगोन बुजिगोन जों मा भुल मावखो आरो जारिमिना बर' हारिया बिसोरखौ मालाबाबो खेमा होनाय नङा बिसोरखौ बयनिख्रुइबो देरसिन बर' जातिखौ बिट्रियार थगायसुला होननानै स्वीकृति होगोन बिटिसि सुक्ति जाखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसाफोरनि जाय दैदेनगिरिफ्रा आन्दलन खालामबोबाय थादोंमोन बिथांमोना आलादा रायजोनि थाखाय किन्तु मोनसे समाव भारत सरकारा पलिसि गैयामोन आलादा रायजो सोरजिनायनि किन्तु दाख्लै बावैसो समाव भारत सरकारा भारतनि जेसेबांनाखि मुभमेन्टनि बा इन्सार्जेन्सि समयसा दं बा सा सानजा नर्थ इस्ट ओनसोलावबो इन्सार्जेन्सि मुभमेन्ट बा आन्दलनखौ फोजोबनायनि थाखाय मोनसे पलिसि लादोंमोन दा बेबायदि मोनसे राइट टाइमावसो रं डिसिसन लानाया बे बर' रायजो राजानि थाखाय बिराद दुखुनांथाव दुलाराय बर' फरायसाफोरा मोनसे ब्लान्डार गिदिर भुल खालामबाय होननानै आं सानो बिथांमोना थांनाय 17 बोसोराव बा 10 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा जिबायदि पजिटिभ रल लानानै खामानि मावनांगौमोन बेखौ मावबोआसै होनना आं सानो बिथांमोना जेब्लाबो नेगेटिभ रल लानानै खामानि मावबोनायनि थाखाय दिनै बेबायदि जादों होनना आं सानो आरो बिथांमोना पजिटिभ रल लानानै खामानि मावनायमोनब्ला दिनै बर' जातिया बिराद गोजौआव दावखोलांबावगौमोन बिथांमोनहा सब समाय गोदोखानाय नावआव गाखोनानै दै बारनो नागिरो बिथांमोननि जानाखि प्लान पलिसि राइट टाइमाव राइट डिसिसन लानाय जायाखै जायनि थाखाय दिनै बेबायदि मोनसे एकर्डआ जोंनि गेजेराव सफैबाय आरो बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव